পয়সা টাকার কোনো লেনদেন নাই ইহঁতে পয়সা খাই পেলাই যাহা তাই বড় তো বারে ইন্টারন্যাশনাল ওয়ার্ড নেপালও তো বড় কথা পাতে নেপাল खुलुमबाय लोगोफोर दिनै आङो BPF सरकारनि एबा BPFनि दैदेनगिरिफोरनिसिम नङा होनबा आं दिनै फंनैसो बाथ्रा बुंनो फैदों लोगोफोर नोंथांमोना थारैनो दिनैनि दिनाव नुनो मोनगासिनो दानि बे BTC सरकार एबा BTC दैदेनगिरि गासैबो सारमोना जेसेबां दं नङा होनबा दिनै सरकार सलायनायाव माने फेलें जानाय रोखोम नुनो मोनगासिनो नङा होनबा दिनैनि दिनाव बिथांमोना प्राय बोसोरसेयानो जानोसै नङा होनबा ओमफ्राय दिनै रायजो राजाफोरनि माने जितु खामानि मावनो गोनां जिखिनि डेभेलपमेन्ट नङा होनबा बेफोर माने जौगानो हायाखै दासिमबो ओमफ्राय आसा खालामो माने जौगागोन थाबैनो बा खामानि मावगोन होननानै नङा होनबा दिनै मानो होनबा बिथांमोना दिनै पावाराव फैनानै गोबां खोथा होदोंमोन नङा होनबा गोबां खोथा नोंथांमोना नुखाबाय दिनै रन्जन दैमारि सारखौ गिबियावनो रन्जन दैमारि सारनि बाथ्रा बुंनांगोन जे दिनै बिथांमोना खोथा होदोंमोन पावाराव फैयोब्ला रन्जन दैमारि सारखौ दिहुननायनि बेबस्था खालामगोन होनना नङा होनबा दिनै बिथां माने हाग्रामा सार बिथाङा बुंदोंमोन आं पावाराव फैयोबा रन्जन दैमारि सारखौ दिहुनगोन होननानै दा बेफोरबायदि बाथ्रा बुंनानै दिनै बिथाङा बोसोरसेयानो जालांबाय दिनै बिथांनि केसनि बा दिहुननायनि लामाया मा जेबो खौरां मोनाखै नङा होनबा आं खोनानो मोननाय हिसाबै जेब्ला रन्जन दैमारि सारा 20 बोसोर जेलनिफ्राय कमप्लिट जागोन अब्लानो अट'मेटिकलि गखागोन बेफोरबायदि मोनसे खोनानो मोन्दों आरो दा बेयो बेसेबां सैथो मिथिनो हाया ओमफ्राय आरो बेराफारसेथिं मोनसे समाव इलेक्सननि समाव बा जिहेतु फरायसाफोरनि मेट्रिक आनजादाव उथ्रिनाय टप 10 बा फार्स्ट डिभिजन लानायफोरनो 4 लाख 5 लाख बेफोरबायदि होनायनि माने बाथ्रा होदोंमोन होनबा दिनै माने बेयो माला रानगोन नङा होनबा राननानै होयोबा माने 4 लाख 5 लाखखौ नङा होनबा फार्स्ट डिभिजन बा स्टार टपफोर लानायफोरनो स्टुडेन्टफोर नङा होनबा बेफोरबायदि बाथ्रा होनानै जुदि होआबा नङा होनबा स्टुडेन्टफोरनि गोसोआ एसे नर्भास जायो ओमफ्राय होनांगौ आं माने नुदोंमोन आरो अबेबा सोरबाबा बान्था होनाय 2000 फैसा होनाय बेफोरबायदि ओमफ्राय नोंथांमोना नुबावदों जे अरुण'दय दानजानाय गोबां आइजोफोरनि नङा होनबा दुखिया गोरिब मानसि बर'फोरनि बा जेखि जाया गुबुन हारिनिबो माने गोबां अरुण'दय दानजानाय मुं लिस्टफोरा माने गोबां दावराव जादोंमोन होनबा दा बेफोरखौ सोजानांगौ गोबां माने गोरिबफोर दङ बर' आइजोफोर बा गुबुन हारियाबो नङा होनबा अरुण'दय जाय रेगुलार मोनबाय थादोंमोन बिसोरो देग्लाय मोनाखै होनदो नङा होनबा दा बिसोरनि जाय अरुण'दयनि लिस्टआव थाखानाय बिसोरनि नामफोरा सोफिननांगौ बेफोरबायदि गोबां खामानि दङ लोगोसे गोबां आरोथ' डेभेलपमेन्ट दंबावो गोबां रोखोम आं बुंनो थाङा बेफोरखौ नोंथांमोना मिथियो मा डेभेलप जानांगौ जोंनि BTC एरियायाव बा बड'लेण्ड एरियायाव गोबां लामा दालां स्कुल नङा होनबा मास्टार टिचारफोर सोसननाय बेफोरबायदि नङा होनबा बे सरकारनि न'फोर नङा होनबा बेफोरबायदि गोबां प्रब्लेम दङ जिहेतु पेकेज गैया बा मोनसे बाजेट गैया ओमफ्राय दा माने गामि बारायनाय बेफोरबायदियाव गोबां माने डेभेलप खालामनो उसुबिदा जादों होननानै खोनानो मोनदों होनबा दिनै थिगैनो दं BTR सरकाराव 5 बोसोर जानानै थांबाय दिनै माने BTR माने एरिया बारायबाय जेब्ला BTR सरकार दंमोन बेफोरनिफ्राय दिनै बिथांमोना बाजेट खालामना लानांगौ नङा होनबा थाबैनो रायज्लायनानै सरकारजों जुदि एरिया बारायनानै जुदि पेकेज बा जिहेतु बाजेट बेफोर खम जादोंमोन नङा होनबा बारायनानै लानांगौ ओमफ्राय दाबि बा मोनसे रायज्लायनायनि गेजेरजों नङा होनबा जोंनि आसाम सरकार बे स्टेट सरकारजों ओमफ्राय गुबुन मोनसेयानो जाहैबाय दासान्दि नोंथांमोन नुनो मोन्दों जिहेतु मैया दाख्लै असमिया राव बा जोंनि ओमफ्राय बर' रावखौ लानानै गोबां दावराव दावसि जादोंमोन होनबा दा बेयो माने गोबां मानसिफोरानो माने कन्ट्रभारसि जालाबायदों नङा होनबा दा बेयो थाबैनो समाधान जानांगौ मानो होनबा गोबां मानसिफ्रा गावनि फेसबुक बायदियानो जा गोबां निउसावनो जा नङा होनबा जों नुनो मोनगासिनो दिनैनि दिनाव बर' आरो हारसानि गेजेराव मोनसे दुंहाव थासारि सोमजिगासिनो दा बेयो फैयै माने गोदोर इस्युबो जानो हागौ नङा होनबा आजिखालि मानसिफोरा बिदिनो गावनि फेसबुकाव बायदिसिना रोखोमनि बाथ्रा बुंना लायो बिदिनो गोदोर जालाङो आरो नङा होनबा दा बे मोनसे नंखाय माने बुजिलायनाय बा मिसआन्डारस्टेन्डिं गेजेराव बर' रावखौ माने बोखारसिगोन माबासिगोन होननायनिफ्रायनो जालांदों नङा होनबा दा बेयो निउसाव जुदि बियो नुवानबा फैयामोनबा जों माने बिदि जानाय नङामोन दा बेफोरबायदि निउसाव होनायखौबो जोङो माने जाय माने निउस रिपर्टार बेफोरखौ माने जोङो बुंनांगौ नङाबा माने एसे
केयारफुलि खालामनांगौ नङा होनबा दा जाहाथे बिदि जानला मेनला माने क्लेरिफिकेसन मोनालासेनो बिदि जानला मेनला निउसाव होनाया मोजां नङा आरो नङा होनबा बेनि थाखायनो माने दा दिनै बर' हांखो बा असमिस राव बेफोरबायदिखौ माने लानानै दिनै हांगार फोननाय गोसोम दाग जानाय आरो आसामिस हिन्दीयाव माने बर' रावखौ खोमोरनाय बेफोरबायदिखौ लानानै दा गोबां दुंहाव थासारि जानाया बेनिनो जाथाय नङा होनबा दा लोगोफोर आं दा बारा बुंनो थांला नोंथांमोना मा सानो बेनि सायाव ओमफ्राय कमेन्ट सेक्सनाव खालामबानो जाबाय ओमफ्राय लोगोसे भिडिअखौ मोजां मोनब्ला लाइक साबस्क्राइब सेयार खालामनानै थेंक इउ सो माच